खुलुमबाय बडलेण्ड बुब्लि स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बडलेण्ड बुब्लि नायबाय थानाय थाखाय नोंथांमोनखौ साबायखर। आसामाव गिबि मन्थ्रिया सोर जामारगोन बे गासैनि लोगोआव मोनसे सोंथि सोर जामारगोन आसामनि गिबि मन्थ्रिया सर्बानन्द सनोवाला जागोन ना डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जागोन। दिनै बीजेपी राजखान्थि हान्जानि वर्किं प्रेसिडेन्ट जेपी नड्डा थामहिनबा जगत प्रकाश नड्डा बिथाङा आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सनोवाल आरो रांखावरि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ दिल्ली फारसे गोनांथार आयदाखौ लानानै सावरायनो थाखाय लेंहरदों आरो बे सावरायलायनायनि गेजेरजों आसामनि गिबि मन्थ्रि थामहिनबा सोर जामारगोन आसामनि गिबि मन्थ्रिया बेखौ लानानै मोनसे गोनांथार सावरायलायनायनि गेजेरजों रोखा जानो हागौ। खौरां मोननाय बायदिब्ला बे सावरायलायनाया फुंबिलि 10:30 रिंगानि गेजेराव जागोन होननानै खौरां मोन्दों आरो बे सावरायलायनायनि गेजेरजोंनो फैबाय थानाय समाव आसामनि गिबि मन्थ्रिया सोर जागोन बेखौ बिथांखि लानाय जागोन।